थरायना दुगैनानै मेंजोब्बायनो ओमफ्राय दा नै बाथाब फैदों मिथिबायना बिराद दुखु आरो जिबनाव सेन्डालफोराबो जायाबो जाया गावनो बासिना होबायलै बेखौ गाननानै जायाबालाय मा खालामनांगौ ini gila मोजां मोनगोन हमथा हे बाथाबदो सं हो हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनैनि दिनानो थरायनायनि थाखाय माने ओरैबो जाया मानसिया गाननोबो गोसो जादों गाननोबो गोसो जायाखै ओमफ्राय खिन्थु जों सकियाव थांदों नालाय दुगैथारनायनि खोथा दं नालाय माने इखौ गानबाय जाहैबाय ओमफ्राय मानसिया माने गोसोमथार नालाय ना मागुर स्टाइलनि गुफुरबो जास्लाबाखै माबो जास्लाबाखै गुफुर गोसोम मानसि गोसोमदो एकदमबारे माने दुगैथारनायनि भाबाव थांनो नागिरथारदों मानसिया दुगैनो मोनथाराखैनो थांबाबो मोनानो मायो खेबसेनो थांबाबो मोना ओमफ्राय खननै खनथाम थांबाय खनसेबो दुगैनो मोनफेराखै ओमफ्राय ओंखायनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय दा माने मालायजोंसो थांफानो नागिरदों नालाय गारिबो गाखोनाया अबस्थाया ओरैबायदि खाराब माने दिनैनि दिनाव थरायनायनि अबस्थाया मा जाबावगोन जिबनाव मानसि गासैबो आं एख'खौनो बुंनो हाला बोरैबा मोनखाबोबायानो जिम आरो दा गारिखौ नुबा बोरैबासो फैखागोन ओमफ्राय माने हाथ्रा होनबाबो जायो लोगोफोर हाथ्रा उसुबिदाथार मानसियानो बोरैबा नोंथ' स्कुटि लानो नागिरदोंमोन ना एसे गोजानाव माया स्कुटि सलायना थांगोन आं मालाय थांफानो नागिरनायखायसो थांफानो नागिरबाय ह गावहासो आथुरनिफ्राय नै दुगैनो रेडि जानानै थागारबाय बोरैबा एकदमबारे साला दा नायबाय थादो लोगोफोर सोर थांगोन थौ बुरजा थानो दोनदोंलै सौरा बुरि बांगाल बुरिफोर रखम सुनलायलांबाय आं बेथ'लै खसालिनो भगवान सेन्देलाव खाथ्रानि सेन्देलफोराव खाथ्रा आथिंनिफ्राय गोजौ खर' लागिनाया मानसिनि बा दख'नाखौनो गानदों खोमा दां थारमाने जों गारि नेगासिनो गारिया मोनफैबाथ' थांनोसै ओरैबायदि उसुबिदा मानसि गासैया बिराद दुखु आरो जिबनाव सेन्डालफोराबो जायाबो जाया गावनो बासिना होबायलै बेखौ गाननानै जायाबालाय मा खालामनांगौ बल जोग्रा आइथिं नालाय रेडि दा आंबो इयाव गामसा लाबाय गस्ला लाबाय ओमफ्राय थरायनायनि थाखाय दै बथलसो लाबाय मानो लामा सामायाव मा जालाङा एख' बुंनो हाला दा अबस्थाया बिराद खाराब जानानै दं मानसियाथ' दा गारिखौनो गाखोनो हाखाया खिरखि जिङावसो बज'खानांसिगोन मानसिखौ ओमफ्राय दा जोंना गारिया दाबो मोनफैयाखै गारिया मोनफैबानो डाइरेक्ट सकि लोगोफोर दा नै लेथ्रा नुबाबो गानथारबाय आरो माने दुगैथारनांगोन नालाय ओमफ्राय इथिंजाय आइ फैबाय जोंहा बाजैनि बिमा ओमफ्राय ना बाजैनि फंबाय ओमफ्राय दा गासिबो थांसिगोन आरो ओमफ्राय ना सानै दंबायो दा इसोरो अबेयाव दं लामायाव नै गुमिया दावबायारि मानिबाबो थाङान्दो ब्लग बानायदों ना बानायाखै दावबायनो थांसै दा जोङो सकि हाजोआव नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थुफाबाय थादो फैनाया थादो ओमफ्राय आरो आं गारि गाखोनो हाया नालाय आंखौ सामलायनांगोन दै बिरादनो गांगा दप्पा गुदुं मोनखाबायानो आं आंबो हायालै एसे हाग्रा जाबाय आरो बार सिउ सिउ हाबबाय दां फार्स्ट टाइम गारि गाखोदों इसर नै हायाबा खानैबो थाबायना फैगोन दे जायाव माबायानो थाबायना फैगोन खानैबो दे थौ आथर ना मोनफैबायानो नै
मानसियानो एकदमबारे खेरखिनिफ्रायनो सिं गोजाना हरनायानो फैथारबायमोन मायो फैथारदोंमोन कन्ट्रलाव दोनदों नामा ओमफ्राय माबा मोनसे जाना नारथेना दोनो दैयानो गैया दे थ' दै गैया दलं बायला मोनबाय नै दलं बायला दलं बायला बेलेग जागा ना Iya. So guys, dari sing bene. Gate मोनबाय nih gate Sokini. Soki gate. Ya kok sama rasa? Jeng जादोंमोन. Faigo मोजां मोनलाय. मुला जालाय मम'सोलाय. एसे गोदनायाव नांथाबाय. ओमफ्राय बयद' मानसि जागोन मालाय बयाफोर जागोन मा मोजांनो दंफां साया नायनानै जागा लायखानांगोन होखारनांगोन सोरगा जोंना मानसिया गोबांद्रायलै होननानै दिनै आंबो गस्ला गानना फैदो आरो मायो दिनै आंबो गस्ला गानना फैदो ओमफ्राय बयद' मानसि थांदों खिन्थु नै लोगोफोर मोनफैमारबाय मानसिया एख' जायासै आरोना गामिनिफ्राय दरजा गेवना हाला नामा ओइ जांखारदोलै गोरा जाबाय ओइखो खालामनानै सेक्सन थरनाखौ नै बख'नो हाला मानसिखो साबिखौ थुनारना दा मोनफैमारबाय जायगाया लागि इनिफ्राय दुखुआसो थरायनाया जाबाय मानसिया दा दै गुंग्लेखौ नुनानै बिराद दुखु मैया अखा हाबाय नालाय दैया गुंग्ले जाबाय खोमा नाहरनाय र' खनसे नुहुरना नुहुरा दैयाथ' गुंग्ले आं बिराद दुखुलै दिनै थरायनायनो नै दैया एसर इमान गोथौ बयद' गुंग्लेखा नै बाला गोजाखा नै दैया बिराद दुखु थरायनायनिफ्राय दिनै मोनफैजोब्बाय नै गारि गंनै फैदो मानसिया दुगैनो होननानै फैबाय मा जाखो दा खर'आव माने एकदमबारे खर'आव दै मोजां नागिरनो थांदों नै थरायना दुगैनो खार'नै मानसिया बिराद दुखुलै हो फरमे फार्स्ट टाइम दुगैनो होननानै गस्ला गानबोलायबाय बिराद दुखु जिबनाव लेथ्राबाबो ओरैनो बारसोमदों खनसे अखा हानायनिसो गुंले जादों अखा हानायनिल'सो दख'नो ना दुगैथारगोन नामा इयाव दिखौ आइरन नांलाजोबखागोनसो गस्ला गुफुरावलाय एकदमबारे माने खर'आव खैजा दै गुफुर नागिरदों आङो थरायनाया दुखु जिबनाव आंना फायग'आनो हामखाया मानो नङाबा आं इफोरबायदि अबस्था जाना फैयामोन एसे लेथ्रा ओमफ्राय दैयानो बयद' गुंलेखा आरो बा इमान बायदि गुंले माने हाबजायै रखमसो फोथारनि दै रखमसो हो बारना हरदो दे बारना हरदो इनिफ्रायनो बया थारसं दैया एसे साफा जानायबाबो एसे खान्थि मोनगौमोनलाय थरनाया ना थरायनाया दिनै बिराद आनलाकि होनबाबो एकदमबारे दुखुआनो जोबनाय नंला नामा जेखै जानायो माने एखिजानो दैया गुंलेनाय लोगोफोर नाय माने दिनै हरावसो फुङावसो अखा हाबाय नालाय ना बेथरना गस्ला गुफुर गानलायनानै फैदों मानसिया दुलिया बारग्रा रखम बयाथार जाखादों खिन्थु दैया नै इयाव आथिं होबानो बुखारखागोन होननाय रखमसो हो ओइयाव हागोन मोजां जागोन ओइयाव खर'आलागि थांथारना नायनोसै लोगोफोर दा जोङो दावबायनो थाखाय नै सकि हाजोआव फैबाय ओमफ्राय दावबायारि मानावखौ बिराद दावबायहांनाय बायदि नुखादों ओमफ्राय इथिंजाय जोंबो इथिंजाय लोगो दं बिथाङाबो लोगो नै हायेन नै गासिबो थारमाने जों फेमिलियैनो आलासिबो जायो लोगोसेनो बेस्ट फ्रेन्डबो लोगोबो ओमफ्राय नै जाबाय जोंहानि आइ बिखुनजो जोंहा बाजै बिजावजालि गेदेरनि बिमा असे आरोना ओमफ्राय आइदो गुमैदो ओरैहाय लोगो नांनानै फैदो गाङाथ'फे माथो साखै थांबाय नै लोगोफोर दा जोङो ओइयावनो दुगैगोन आरोना नै इयाव दुगैथारगोन जोङो इयाव वाटारफल बानायना दोनदो अ गाङाथ'फेया फाइनालि मोनफैबाय नै अबेखि थांदोंमोन नोंलाय हांगामांगालाय आन्दायगोन फिस्लायगोन ना मायोलाय गासिबो माने गरम बोथोरनि थान्दा लानो होननानैनो फैखाथारदो आरोना जोंबो दा एसे थान्दा लाना थांनोसै
बिराद मोजां बोथोरालाय बुंलेयासो उसुबिदा जाबाय बाय फैदो बाय दुगैमारगोन नामा फिस्लायगोन आरो फिस्लायगोन फिस्लायनो बागो ओइयाथ' साबोन लालायना फैदो बेथोलै नों साबोन लाबोफायासै हो नों साबोन लाबोफायासै फिस्ला इनो गथ'फ्रा टाब्लिया जिजोबनांगोन बर'या टाब्लिया जिजोबनांगोन बिसोरना नोङा मोजां मोनबाय बा गाखोबावदोसो फिस्लायगोन Kakak depan deh. Nih. Kakak depan. Tamam hit. Mozaik. Esor. Taman tuh gede. दैया खमबाबो माबाया बोहैनाया बयासि ओमफ्राय दैया खमबाबो बोहैनाया तामान स्पिड लोगोबो हिट लुनो ना Jangan bisa. Undu deh. Sonan undu. Sonan undu ah. Nula tuh ya, mana? Oh. Undu le. Undu deh. Ini bilbe. Deh undu le. Không đi vào đâu, không đi vào đâu. Không đi vào. Đi. Hah? Iya aja. Iya. Mana? Iya. Moonbay na da. Thang thôi thang cứ thang cứ thang sự thú vui như vậy ơi cái giả khổ đồng này khi nào bay khi nào thang các ơi birat interest आरो फरायनाया इनिफ्राय इयाव नायबाय थानानै मेगनखौनो खारनाय रखम मोनबाय दङ इमान गोजौआव थांबाय नै ओइ फैदो Aja dulu orang punya gurah. Video. Thang mau. Rồi. Ini, ya, mendingan betul. Bila interest nama. Duguni menang kan Cina wante. Ya aku nih menang naga muka dia mah. Baik. Kita tahu. Baik duguni menang kan ti. Mana dia ya lo sapa ini baik pakai sob Google nih dia nih. Sob Google dia mah. Budo masih berari. Bila interest duguni Freddy duguni punya nih.
जाबाय थायो सानफ्रोमबो गासिबो जागाखौनो इखौल' फसायो माने नाफोरना हो फरायनायाबो इयाव दुगैनोनो बिराद मानसि माखानो जुद्रुला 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 हो आखाइ आथिं बायजोबगोन मेसने बोरैबा खायथा जाना हाफ्लांबाथाय मिथिबाय फारसेनिफ्राय साफा जालांजोबगोन बे खाथामा दुगैया नामा इ खाथामा इ खाथामा दुगैया नै लोगोफोर दा जोङो दाबसे जायगायाव थांलायनोसै ओइयाव दुगैखांबाय आरोना ओमफ्राय ना दायो जोङो थांलायनोसै गाङाथ' पे आंखौ आखायाव हमना लांखानांगोन ना नङाबा खोरिना थालांगोन ना ग्रंखा डेन्जारसोखा अ माय गड दा जों इयाव दुगैखांनानै नै खैजा इखिजा थांनो नागिरदों आरो नै इखै गोदौ नामा जागाखौ सेन्स खालामनो नागिरदों इखिजा यो मानसिया सुगुरलाबायना आदि ini lagi lang bengali abur ka bay dili nga ikiboy goजौ-गोजौसो थाबायना गोजौ-गोजौसो नांगोन आथिंखौ मिथिबाय आथिं गोजौ-गोजौसो हो गोथौना दै दैया साफाबाय इयाव सामदोंमोन दुगैनो दैया साफामोनबा बबे गोथौ गोजा थांदों सान्दुं गोसायाव मानसिफोरखौ ख्रि-ख्रिल' नुहुरदो नै गोजा आं दा दैमा गेजेराव दंफैयो थरायनायाबो नै फैफाबाय आंदो गोलैगोन हमथा हे बाथाबदोसो दं हो नै गोजा थाबाय थांबाय थानोदो जोंनाथ' खोनादों थरना इखैजा थाबाय थांबाय थानि इखैजा नै गोजा दंखनासे नै गोजा थाबाय थानोथ' नै ओरैहाय हो माने दैया गुंलेथार नालाय ओमफ्राय नैयावसो नैयाव साफा नालाय एसे साफा नुदों नालाय इयाव दुगैदो आरो बांसिन मानसिफोरा रंजा लोगोफोर रंजा जोबोर मोजांथार जादों वाटारफल माखानो जोंनि आइथिजा ओमफ्राय रंजागासिनो फुरा साराउन्डिं दंजोबो दै बेसेबां मोजां हा याव गिदिंनायल' माने थरायना गिदिंनायल' दुगैनो मोननायखाय बिराद खुसि आरो मानसिया जिबनाव दिनैनि बायदि खुसियानो गैया खोमा हो जिबनाव दिनैनि बायदि खुसियानो गैया नामा हो जिबनाव दिनैनि बायदि खुसियानो गैया बांसिन खुसि मोनदोंमोन बुंले खुसि आद्रा थाबाय होनबा दिनै हो मालाबा सेकेन्ड टाइम फैफिननांसिगोन आरो बिराद दुगैबाय ओइनो दासो खावसे दुगैनो फैबावदों नै जोंना नै पार्टिया नै इयाव बिसोरो दासो दुगैनो फैबावदों माने थरायना दुगैखांनानै आंगायलायलांबायनो औ लाखै दौ गयदो मानसि माने मानसिया दिनै खमसो खोमा फैबाय Mana? Ayungnya nggak nih? Hah? Mau kayungnya nggak nih? Yang mana dok nakan apa ini deh? Ang dok nakan kemana? Ini. Ketahuan lah ya. Mansi kan? Dan kelungi kan? Namun kamu menengah? Ang mau dia. Ini dok nakan apa dia?
दख'नायानो गाननो नागिरथारदों नोंखौ गानगोन होननानै गानबोबाय सिख्ला मानसियासो दख'ना गानो मिथिबाय हाबा जानाया गस्लासो गानोलाय हाबा जानायासो गस्ला गानो भिडिअ'सो गोलैबाय दा आङो लोगोफोर दायो मोजांबाबो गाज्रिबाबो सकि हाजोनि दैमायाव दुगैबाय जाहाथे माननाय जानाङाथो आरोना माने नेक्स्ट टाइम अखायाव फैबावगोन अखा हानानै साफा जाखांनानै सोरबा जुदि सकि हाजोआव फैनो लुगैदोंबाथाय बेबायदि अखा हास्रोमदोंबाथाय फैनो नांखाया आरोना माने एसे दैया गुंले जायो दा जोंबो इफोरबायदिनो फटनो फैबाय आरोना ओमफ्राय जेबो फैनायनि माबा गैयामोन जेनेबा ओरैनो जाब्रबनानैसो फैदो जोंबो दोलालाय लांबाय आथिङानो बेसेरा नै इथिंजाय आदामोन आब'मोन थरायना दुगैनानै मेंजोब्बाय नै ओमफ्राय दा नै बाथाब फैदों मिथिबायना इमान दुगैनो गोसोआ हायो खर' सालायना दुगैलायनो बाब ओरैबायदि मानसि नुबाय इमान बायदि दुगैनो क्लाब ओमफ्राय ड्रेसखौ बायब्रबना लाबलायदो माने ओरैबायदि मानसि नुबायना ओमफ्राय दा जों थांनानै मेगि ओमफ्राय अमा बेदर साव जाहैनोसै दुगैखांबाय लोबखांबाय लोबाखै दिसुं दुगैखांबाय ओमफ्राय दा दंफां माबायाव एकदमबारे फार्स्ट मोननाय दंफां सिङाव दुगैनोसै एबार दुगैखांना फैनानै नै जानाय लोंनायनि लाहार फाहार मायावानो दोनदों मेगि बेनिफ्राय अमा बेदर अमा बेदर होनबा ओमफ्राय इखिजा नै आयंआ थाइजौ हागासिनो आयंआ इखिजा थाइजौ हागासिनो बक्सबो लाना फैखाबाय नै गेदेर ओमफ्राय आरो इयाव जाग्रा लोंग्रा इयाव खावसे दंबावो थरनो जानो नेबाय दं नामा ना जानो नेबाय दं मायो इयो दा मेगियावनो लाहार फाहार जाखोना जायाखै बोरै भगबान 1 घन्टा संबाय इखिनि बेदरखौनो नै खटखौथ' नुबाय मा होनाय खट जागोन जाया खट जागोन जाया साके मोजां साके गुदुंथार नामा साके खेबसेनो दांना गुदुंथ' खामदा sakni zinle lang beli sana nih mama dong yang mama item dong jabai mama item nih Maggi farsiting Maggi udah nih lagi farsiting eating bread dong Mimi muri motor mijilelang lah ओमफ्राय इयाव एख' गैया आरोना पियास दं ओमफ्राय आलौ हानानै ल'दो बिलाइ माने कालार जानायनि थाखाय बिलाइ लाबथारदो आरो ओमफ्राय ना अकस्मातसो जाब्रबबाय नालाय प्लेनानो गोथाव जायाबो जानो हागौ ओइ माबायदि आरो गोथाव जादों ना जायाखै फरमे जादों होमबा पियास दोनबावदोंमोन ओइ पियासा जाबायानो माथो मेगि बुट जानायानो जानाय बेटलि खानायफोरनि संग्रा माखा सबाय खुलिदो नामा खनखां खुरिना आखाइजों जा होमबा गावबागाव जानायनि फाल्लानि ओइ गोजाखानि खारबाय नै गैजाबाय ओरै बुट मेगि मिक्सार भाजा अमा बेदर रानथ'वाखै नै अमा बेदरा बा बोरैबासो नुरदों खामथाबजोबनाय नुरदों अमा बेदर खामथाबनायसो नुरदों बेदर जाखांनांगायनायनि नामा गथम बेदर जाखांनांगायनायनि गाइखेर दाखालायनो नै नोंसा मादाबो जाखांला बेदर जाखांनांगायनायनिनो होबाय सिनि जुबाय सामसखौसो दे बेदर जाखांनांगायनायनि